मिथिदोंब्लाबो बे धोरोमा बिसोरनि खिबुनावसो जायाखैथ' सोरबा ख्रिस्टियान धोरोम लानायनि सोरबा बाथौ धोरोम लानायनि जेबो मुलाम्फा जायाखै साननायाव एक्चुअलि ना नोंसोर गिर्जायाव थाङो ना नोंसोर मन्दिराव थाङो मन्दिराव मा मा नियम दङ बेखौनो मिथियाव जानो हागौ आदसा खुलुमबाय दे गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमहरबाय आरो आङो आंनि गोसो गोरबोनि अननाय गाहाम मोननायखौ नोंथांमोन बयनोबो बावहरनाय जाबाय साननैसो सिगां बिश्वजित दैमारिनि बेरफ्रुसार बिबुंथि बे बिबुंथिखौ लाजेननानै दिनै जोंनि बर' माहारिनि गेजेराव धोरोमनि दावहाया जोबाखै माहा जोबाखै ससियेल मिडियायाव जोबाखै दै ससियेल मिडियायाव जोबाखै दाबो सोरबा बुंगासिनो दानदोलै बे ख्रिस्टियानफोरखौ एसटिनिफ्राय आरो सोरबाया बुंगासिनो दङ दान जेबो नङा बेनिफ्राय आरो मा सोलिबावदों नै ख्रिस्टियाना मोजां लायनो नाय मासे गुन्दा नाय बाथौआ मोजां लायसिनो बाथौआ बेसे गुन्दा बेबा बे पस्ट सोलायगासिनो दङ आरो बेजोंनो मा दावरावानो जोबनो रोंलिया माने ससियेल मिडियाखौ मोनसे धोरोमनि दावहा महरै माने दावहाथिलि महरै दिनै बानायना दोनबाय बबेयाव बिटिसि एरियायाव आरोबा आसामनि गेजेराव आरो बेयो सोरनि गेजेराव जादों जों बर'फोरनि गेजेराव गावजों गावसो दै गुबुनजों गुबुन रावबो नङा गावजों गावसो दा खोथाया जाहैबाय मालाय जायफ्रा दायो धोरोमखौ लानानै बेबा बे गाज्रि कमेन्ट जिथु पास खालामलायबाय थादों आंनि साननायाव एक्चुअलि ना नोंसोर गिर्जायाव थाङो ना नोंसोर मन्दिराव थाङो आंनि साननायाव नोंसोर गिर्जायावबो थाङा मन्दिरावबो थाङा नोंसोर दै धोरोम होनना बुंब्ला माखौथो बुजियो सोरनिबा धोरोमा दिनै रावखौबो बेबायदि फोरोङाखै जे आमुकनि धोरोमखौ मुगै उमुक धोरोमखौ मुगै होननानै रावनिबो धोरोमा होनाखै नोंसोरो अनज्लायज्लाय गावजों गाव बिदा फंबायफोरबायदि अनज्लाय दा ससियेल मिडियायावसो दावराव जादों ससियेल मिडियाखौ मेक्सिमाम सोरबायदि मानसिफ्रा बाहायो इउथ्सफ्रा बांसिन बाहायो नङा होमबा आरो लोगोसे जायफ्रा एजेड जाबाय बैसो जाबाय बै बैसो जानाय जिथु मानसिफोर बिसोरो जास्ट खोनासंगोन सोरबा लाइक थुनो रोंनाया लाइक थुबाय सोरबा कमेन्ट होनो रोंनाया एसे कमेन्ट होबाय नाथाय मेक्सिमाम जोंनि इउथ्सफ्रा दिनै बा इडुकेटेड मानसिफ्रा दिनै मा खालामो ससियेल मिडियाखौ बाहायनानै ससियेल मिडियाखौ इउज खालामनानै बेनिफ्राय आर्निंबो खालामो दा जायफ्रा स्पेसियलि आं इउथ्सखौनो बुंसै जायफ्रा दिनै गाज्रि कमेन्ट पास खालामदों रावबो मेच्युर मानसि नङा ना बिसोरबायदि मानसिफ्रा ना मन्दिरावहाय सोर थायो मन्दिराव मा नियम दङ बेखौनो मिथियाव जानो हागौ गिर्जानि दैदेनगिरिया सोर गामिनिया पालक होनना बुङो नालाय जायहा गिर्जाखौ दैदेनो बेखौ पालक होननानै बुङो बियो सोर बाइबेलाव खैथा बिजाब दङ बेसेबां बालाब दं बेसेबां सिरि दं बेफोरखौ जेबो मिथियाव जानो हागौ जास्ट मा खालामदों कमेन्ट खालामदों आरो ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामदों दावराव खालामदों दानिया दहायनि पइन्ट जिथु धोरोम मुगैज्लायनो होआखै अनज्लायज्लायनो होदों दै अब्लाथ' जोंहा धोरोमखौ लानायनि जेबो लाब जायाखैथ' सोरबा ख्रिस्टियान धोरोम लानायनि सोरबा बाथौ धोरोम लानायनि जेबो मुलाम्फा जायाखै मानोना
धोरोमा जिहेतु जोंखौ गुबुनखौ मुगैनो थोनाखै, गुबुनखौ ठाट्टा होनो थोनाखै, गुबुनखौ नेवसिनो थोनाखै, अब्लाथ' जोङो ससियेल मिडियानि गेजेराव जोंनि लिरनायफोरजों, जोंनि भिडिअनि गेजेरजों बुंनायफोरजों जों दिनै मुगैगासिनो दङ। बेबा बेखौ मुगैगासिनो दङ। बबेबा गामियाव हिन्दु बा बाथौ गोनां, ब्रह्म गोनां, ख्रिस्टियान गोनां गामिफोर दङ। बिसोरो हाबा हुखा गासैयावबो मा खालामदों? हेफाजाब होलायलायदों। फैयाखैथ', फैयाखै। बे बिनियाव जाहैदों, बे बिनियाव जाहैदों। थैलायलायाखैथ', गोथाङैनो दङ। आरो गावबा गाव आसिफोरखौ हाना नायलाय, जायफ्रा बिबाद खालामलायबाय थादों, मन्दिरावनो थांफेरि मानसिफोर, गिर्जायावनो थांफेरि मानसिफोर, जायफ्रा बिबाद खालामलायबाय थादों, नांज्लायलायबाय थादों, नोंसोर जमा जानानै खनसे गाव गावनि आखाइखौ हानानै नायलाय। सोरनिया गोथां ओंखारो, सोरनिया गोसोम ओंखारो, सोरनिया गुफुर ओंखारो। बे थैखौ नायनोब्ला बे मोनसेयानो दा जों मिथिखागौ जे जोङो मोनसे हादोराव दङ, जाय हादोरावहायनो मा गावबा गाव जिखौ गोसो जादों बेखौनो ला, जिखौ गोसो जादों बेखौनो ला। बेयाव रावबो ठाट्टा निन्दा खालामलायनो दरखार गैया। नोंबो बर', आंबो, नोंबो बर', आंबो बर'। आरो बे बाथ्राया सैथो, बे बाथ्राया सैथो जे जायफ्रा बिबाद खालामलायबाय थादों बिसोरो धोरोमनि सोमोन्दै एख' मिथिया, एख' मिथिया। जोंहा धोरोमाव मोनसे फोथायनाय थायो, जोंहा धोरोमाव मोनसे प्रेक्टिसफोर थायो, जेरै आर'ज खालामनाय, मेथाइ रोजाबनाय, इसोरखौ खुलुमनायनि हुदा, बेफोर जोंनि मोनसे प्रेक्टिस, बे धोरोमनि प्रेक्टिस। दा बेनिखायनो जों गावबा गाव धोरोमनि जिथु प्रेक्टिस जों बेखौ खालामगोन। आरो जोंनि जिउआवहाय जों जे सासे धोरोमिया, जों जे सासे इसोर फोथायग्रा, जोंनि राव, जोंनि साल सलन, बेफोरसो जोंनि सिनायथि। आरो जोंनि मावनाय, सासे बेक्तिया बुंदोंमोन, जों जेब्ला रायज्लायदों, धोरोमनि बेलायाव जों रायज्लायदों, सासे बङालि मानसिया बुंदों, कर्म माने कि आरो कर्म? बङालिबो नङा बे मानसिया, बिहारिसो जागोन, बिहारि। बे बुंदों जे धर्म माने कि आरो कर्म? सोरबा थैनायनि उनाव मोनसे जिबन दङ होननानै फोथायदों, सोरबा थैनायनि उनाव बिफां लाइफां जानानै जोनोम जागोन होननानै फोथायदों। बे गावबा गाव फोथायनाय, गावबा गाव फोथायनाय। आरो दानिया आं बुंनोसै जे सोरबा फैसानि थाखाय सोलायनाय, सोरबा माइरं सेरनायनि थाखाय सोलायनाय, बेफोर गासै जाथायफ्रा माब्ला जायो मिथिगौ, माब्ला जायो मिथिगौ? जों गावनि उइकनेसखौ जों नागिरो, बैनि पजिटिभखौ जों नायहरनांगोन। जोंनियाव मा उइकनेस दं, बिसोरनियाव मा पजिटिभ दं, बे माब्रै जाथावथाव, नंगौना नङा, नंगौना नङा, बेबा बेखौ ब्लेम होलायनायखौ दोनथ'नानै गावनि धोरोमखौ नायबिजिरनाया जोबोद मोजां, जोबोद मोजां। आरो जुदि जोङो गावनि धोरोमखौ नायबिजिरोब्ला जों गावनो बुजियो, जों गावनो बुजियो। आरो जों जुदि गावनि धोरोमाव जों नांथाबोब्ला, गमामायैनो नों सासे धोरोमियाब्ला सोरखौबा मुगैनाया, सोरखौबा नेवसिनाया नोंनि जिबनाव थाङो। दिनै धोरोमगुरुफ्रा दिनै रावबो बुङाखै बियो गाज्रि, बियो गाज्रि होननानै। जोंसो दिनै जायफ्रा इसोरखौनो मिथिया, गोसोखांफेरा, आर'ज मोनसेखौनो खालामफेरा, मन्दिर गिर्जायावनो थांफेरा, बिसोरसो दिनै धोरोम मिथिफेरानो। मिथिदोंब्लाबो बे धोरोमा बिसोरनि खिबु उनावसो, बिसोरसो लिरगासिनो। नाथाय दैदेनगिरिफ्रा जोंहा दिनै बुजिनां बेक्तिफोर, जायफ्रा बुजिनानै दिनै जेबो बाथ्रा बुङा। बेनिखायनो जायफ्रा धोरोम होनना बुंदों, बेफोरबायदि बुंग्राफ्रा दिनै इसोरखौ मिथिया। आरो बेजों लोगोसेनो आं बेखौ बुंनो हास्थायो, ख्रिस्टियानावनो जा, बाथौआवनो जा,
इसोर सिनायै मानसि दंखायो नालाय इसोर सिनायै मानसि दंखायो नालाय गाज्रि मानसिया बाथौआवबो दङ ख्रिस्टियानावबो दं आंबो दिनै सासे ख्रिस्टियान आंबो बुङा जे जोंनि धोरोमाव गासिबो मोजां होननानै आंबो बुङा आंनि धोरोमनि मानसियाबोथ' दिनै जौ लोंनानै एक्सिडेन्ट जानानै थैदों सोरबा बाथौनियाबोथ' दिनै जौ लोंनानै एक्सिडेन्ट जानानै थैदों जुदि जोङो बे बिबादखौ जुदि लाबोबाय थायो जों माब्लाबाबो सुख सान्तियाव थानो हानाय नङा आरो बेजों लोगोसे आं बे बाथ्राखौ बुङो जोंनि गोथार बिजाबाव लिरनाय दङ जे साफ्रोमबो फोरबो होनना गाबज्रिग्रा इसोर होनना बुंग्रायाबो सोरगो रायजोआव हाबनो मोनो